खुलुमबाय फैदो दिनैहाय क्लास 9 नि मैथमेटिक्स बां बिजाबनिनो 2.2 सोंथिखौ नायनि लेखाबो लादो बयबो गावबा गाव बाहाय मा नोंगो सोंथि 2.2 आव नोंसिनि टेक्स्ट बुकनि सोंथि 2.2 आव बां बिजाबनि जितु लाथिख' बां बिजाबखौ बाहाय नायग्रोनांगोन बेनि सिगां थांनायनि सिगां लाथिख' बां बिजाबा माखौ बुङो माने zeros of the polynomial माखौ बुङो बेखौ सिगां सानना लानांगोन बेनि कनसेप्टआ जाहैबाय zeros of the polynomial माने जाय सोलायस्लु x माननि थाखाय मानखौ बहायोब्ला बां बिजाबा लाथिख' जायो बेखौनो बे सोलायस्लु जितु x नि मानखौनो लाथिख' बां बिजाब होननानै बुंनाय जायो नैबे डेफिनिशना लिरदों नै मोनसे सोलायस्लु x नि मानखौ लाथिख' बां बिजाब बुंनाय जायो जेब्ला बां बिजाबा px आ 0 जायो होनदों बेनि डेफिनिशना zeros of the polynomial माने लाथिख' बां बिजाब लाथिख' बां बिजाबा मा मोनसे सोलायस्लु x माननि थाखाय x नि मानखौ लाथिख' बां बिजाब बुंनाय जायो मोनसे सोलायस्लुनि x नि मानखौ लाथिख' बुंनाय जायो जेब्ला जोंना बां बिजाब px आ 0 जायो माबोरै 0 जायो जेनेबा सानना नाय नोङो जेनेबा बे सापस हमना ला नों x - 2 होदों नङा होमब्ला माब्ला 0 जागोन होनदों बे x नि भेलु x नि जाय भेलु बेखौ x सोलायस्लु बे x नि मानखौ बहायनाय लोगो लोगो जेब्ला बे px आ जितु बां बिजाबा 0 जागोन बे बां बिजाबनि इकुवेला 0 जागोन अब्ला बे 0 खौनो बे 0 लाथिख' बां बिजाब होनो जेराव बे x माननि थाखाय जे बे मानखौ माने रुट्सबो होनबाय रोदाबो होनबाय सलुशनबो होनबाय मारै होनदों बां बिजाबा माब्ला 0 जागोन जेराव हमना ला मोनसे एग्जांपल जोंहा बां बिजाबनि एग्जांपलआ px बां बिजाब बियो माने पलिनोमियल ओमफ्राय x - 2 जों साननांगौ माने मा बहायबा सोलायस्लुनि मानखौ मा बहायबा माने भेरिएबलनि मान बहायब्ला नैबे बां बिजाबा 0 जागोन बाहाय नायदो जों नैबे x नि भेलुखौ जोङो 2 बहायबा 0 जागोन नङा होमबा 2 अब्ला बे 0 जागोन नङा होमब्ला थारमाने मा नों नैबे भेरिएबलनि बे सोलायस्लुनि मानखौ 2 बहायनाय लोगो लोगो 0 जाबाय नङा होमबा अब्ला बेखौनो लाथिख' बां बिजाब बुङो जाय माननि थाखाय जाय सोलायस्लु जाय भेरिएबल माननि थाखाय नैबे बिनि इकुवेशना 0 जाबाय होमबा अबे नैबे 2 माननि थाखाय बां बिजाब x - 2 आ लाथिख' जाबाय बेखौनो लाथिख' बां बिजाब बुङो मोनसे सोलायस्लु x मानखौ लाथिख' बां बिजाब बुंनाय जायो जेब्ला px = लाथिख' जायो बेनो जाहैबाय बेनि लाथिख' बां बिजाबनि डेफिनिशना ओमफ्राय मोनसे दंबावो जेब्ला कनस्टेन्ट थाया होमबा नैबे मोनफा कनस्टेन्ट नङा होमब्ला बेफोर कनस्टेन्ट जेनेबा ओरैबो होनो हायो जेनेबा px बाव कनस्टेन्ट थाया होमबा जेनेबा 3x² - 2x + 1 होमबा नैबे कनस्टेन्ट नङा होमबा बेबो कनस्टेन्ट नैबेबो कनस्टेन्ट बे कनस्टेन्टआ जेब्ला 0 जायो कनस्टेन्टफ्रा जेब्ला 0 जाजोबो बेनि गासिबो कनस्टेन्टआ जेब्ला 0 जायो अब्ला मा जोङो बां बिजाबखौ लाथिख' मोनो अब्ला लाथिख' बां बिजाबखौ मोनो होनदों नोंसिनाव मालाबा फरिखायाव ओरैबायदि फैनो हागौ लाथिख' बां बिजाबनि डिग्रिया मा लाथिख' बां बिजाब नैबे लाथिख' बां बिजाब जेनेबा px = 0 नङा होमबा बां बिजाबा 0 जाबाय नङा होमबा बेनि डिग्रिया मा होनना सोंनो हागौ बेनि डिग्रिया मा अब्ला नोंसोर एन्सारखौ बुंबाय बुंफोरजायै बा नट डिफाइन होननानै लिरबानो जाबाय 1 मार्कनि बेफोरखौ कमन बायदि फैनो हागौ बां बिजाब माने लाथिख' बां बिजाब नैबेखौ लाथिख' बां बिजाब होनो नालाय बेबायदि सिस्टेमखौ बे लाथिख' बां बिजाबनि डिग्रिया मा होनबा नोंसोर बुंफोरजायै माने नट डिफाइन्ड बियो डिफाइन खालामनो हाया बेखौ जों दिहुननो हाया बुंफोरजायै होननानै एन्सारखौ होबानो जाबाय आरो अके नायदो ओमफ्राय जोंहा जिर' पलिनोमियेला माने लाथिख' बां बिजाबखौ जोङो माखासे ग्राफआव माबायदि खिन्थियो ग्राफ माने नोंसिनि माबायाव y एक्सिस x एक्सिसआव माबायदि फोरमायो बेखौ माबायदि फोरमायो
जेनेबा नोंसोर मोनसे लाबाय जेनेबा जों px equal to x minus 2 लाबाय नङा होमबा बेखौ नों ग्राफआव माबायदि फोरमायगोन ग्राफ ओरै थाया होमबा ग्राफआ नैबे x एक्सिस नङा होमबा y ओरैना माइनास जाहैबाय ओरैना पजिटिभ होमबा बेखौ नों बोरै फोरमायगोन भाई ग्राफआव x minus 2 x minus 2 माने मा बेयो मोनसे सिदा सिदि लिनियार माने हांखोसारि बांबिदाब नङा होमबा बे हांखोसारि बांबिदाबखौ नों ग्राफआव माबायदि पुट खालामगोन हा हमना ला नोङो जों बेखौ ओरै खालामा होमबा बिनि भेलुखौ बहायनोबा नङा होमबा बा x y थाबाय होमबा जेनेबा नैबो y आरो बे जेनेबा नों x नि भेलुखौ 0 होब्ला नैबे -2 फैबाय नङा होमबा x नि 0 होनाय लोगो -2 थाबाय ओमफ्राय नैबे जुदि नोङो 2 बहायनाय लोगो लोगो होमबा मा 0 2 बहायनाय लोगो लोगो नैबे 2 बहायनाय लोगो बे 0 जाबाय नङा होमबा नैबे नों 2 बहायबा मा 0 जाया होमबा y नि भेलुआ 0 जाहैबाय होमबा बेखौ नोंसोरो x एक्सिसआव x एक्सिस y एक्सिस बे नोंसिनि ग्राफआव माबायदि देखायगोन हमना लादो नों दाना x आ 0 नङा होमबा y आ बेसेबां होनदों -2 गाहायजों फैगोन नङा होमबा गोजौजों पजिटिभ गाहायजों माइनास होमबा नैबाव नों -2 फैबाय बाव मोनसे सिन जाबाय होमबा नायदो x आ 0 2 नैबाव थांबाय जेनेबा 2 ओमफ्राय 0 y आथ' 0 ओरैबो गाहायाव होमबा 0 होमबा बे सिनजों मा बे स्ट्रेट लाइन जायाखै होमबा बेबायदि जायो मालाबा ओरै स्ट्रेट लाइनबो दाननो हानाय नङा होमबा बे टाइपनि जायो आरो होमबा नोंसोर नायदो हांखोसारि लिनियारा x एक्सिसखौ मायाव दानो मोनसेल' दानो नङा होमबा नैबे 1 x एक्सिसखौ मा मोनसेल' पइन्टआव दानदों नङा होमबा थारमाने बिनि सलुशना बिनि माना सोलायस्लुनि माना मोनबेसे ओंखारगोन होमबा x नि माना मोनबेसे ओंखारगोन थारमाने होमबा नों हांखोसारि लिनियार बिदि लिनियाराव हांखोसारिनि सलुशना बा रुट्सआ बे जिर'स अफ द पलिनोमियल नैबे जितु भेलु मोनो नङा होमबा x नि नैबे x नि भेलु बेखौनो जोङो मा होनो x नि जामेनि साप'ज नैबे x2 जेनेबा नैबे x नि भेलुआ 2 नङा होमबा 2 नैबे जेनेबा 0 मोनदों नङा होमबा नैबे 2 खौ मा होनो बे 2 खौ 2 बे सोलायसुलिनि मानखौ 2 होनाय लोगो लोगो नोंनि बांबिदाबा 0 जाबाय नालाय अब्ला बे 2 खौनो जोङो सलुशनबो होनो मालाबा रोदाबो होनगोन मालाबा रुट्सबो होनगोन बेबायदि बायदि रोखोमनि होनो आरो गावबा गाव होमबा बेबायदि लिनियार जेब्ला जायो अब्लानोसो मालाबा सोंनो हागौ मोनसे हांखोसारि बांबिदाबा x एक्सिसखौ मोनबेसे जायगायाव दाननो हागौ बा मोनसे लिनियार बांबिदाबनि सलुशना मोनबेसे सलुशन माने बिनि मानखौ बिनि सोलायस्लु मानखौ बिनि लाथिख' बांबिदाबखौ मोनबेसे जायगायाव मोननो हागौ होनना सोंनो हागौ नङा होमबा माने लिनियार माने मा नैबे पइन्टआ माबाया लिनियारनि डिग्रिया मोनबेसे डिग्रिया 1 नङा होमब्ला 1 थारमाने 1 सलुशन मोननो हागौ 0 मोनसे मोननो हागौ मानो 0 होनदों थारमाने 1 निफ्राय बारा मालाबाबो सलुशन मोना नोंसोर 1 निफ्राय मालाबाबो बारा मोना नैबे 1 पावारा बेना 1 नालाय 1 मेक्सिमाम 1 मोननो हागौ ओमफ्राय मिनिमाम 0 बो जानो हागौ 0 माला जानो हागौ नैबेबायदि 0 जाहैबाय बियो मा x एक्सिसखौ मोनसेबो जायगायाव दानाखै नङा होमबा बे 0 ओंखायनो बिदि नैबे मोनसेयाव दानदों ओंखायनो 1 थिग बिब्दिनो नोङो नैबे जेनेबा डिग्रि नैबे जौगानाय बांबिदाब माने क्वाड्रेटिक पलिनोमियल मा क्वाड्रेटिकआ जोंहा स्कुवेर जायो नङा होमबा क्वाड्रेटिकनि डिग्रिया स्कुवेर जायो होमबा डिग्रिया बेना 2 डिग्रिया 2 ब्ला बिनि सलुशना मा डिग्रिया 2 नालाय मेक्सिमाम 2 जानो हागौ सलुशना माने लाथिख' बांबिदाब जितु x नि भेलुआ बे x नि भेलुखौ मोनबेसे मोननो हाथावो सोलायस्लुनि मानखौ मोनबेसे मोननो हाथावथाव नैबे जौगानाय बांबिदाबाव देरसिना 2 जानो हागौ नङा होमबा आरो 1 बो जानो हानाय 0 बो जानो हानाय नङा होमबा थारमाने बियो मा जौगानाय बांबिदाब क्वाड्रेटिक पलिनोमियलखौ नोंसोर मायाव ग्राफआव माबायदि देखायगोन ग्राफआव बियो पेराबोला शेप लागोन नङा होमबा पेराबोलाया माबायदि मोननै पेराबोला ओरैबो जानो हागौ मालाबा ओरै नङा होमबा पेराबोला माने क्वाड्रेटिक पलिनोमियला नैबे जौगानाय बांबिदाबा x एक्सिसखौ जेब्लाबो मोननैयाव दानगोन मोननै लाइनाव x एक्सिसखौ जेब्लाबो मोननै नैबे मोनसे मोननै नङा होमबा थिग बिदिनो बाहायबो मोनसे मोननै
मोनसे मोननै ओरैबो जानो हानाय पेराबोलाया नङा होमबा नों जेखि खालामा क्वाड्रेटिक पलिनमियेला जौगानाय बां बिदाबा एक्स एक्सिसखौ ग्राफआव जेब्लाबो मोननै मेक्सिमाम मोननैयाव दानगोन हा मालाबा मोनसेल'बो दाननो हागौ मोनसेल'बो जानो हागौ नङा होमबा मोनसेल' एक्स सोलायस्लु एक्सनि माना मोनसेल' जानो हागौ माब्ला मोनसे जानो हाथावथाव नै ओरैबो जानो हायो नङा होमबा नैबे होमबा एक्स एक्सिसखौ एक्स एक्सिस वाइ एक्सिस बे एक्स एक्सिसखौ मा मोनसेयाव लानदों नङा होमबा आरो जिर'बो जानो हाथावथाव होनदों जिर' माला जानो हानो जिर'आ मालाबा नैबावबो ओरैबो जानो हागौ नङा होमबा मालाबा बावबो ओरै जानो हागौ मालाबा बाहायबो जानो हागौ थारमाने बे जिर' वाइ एक्सिस वाइखौबो एक्सिस एक्स एक्सिसखौ जेरावबो दानाखै जिर'बो मोनथावथाव आरो हा थारमाने बेयाव हमनो हायो जौगानाय बां बिदाबाव जितु सोलायस्लु जितु भेरिएबल एक्सनि माना हा एक्सनि माना नैबे डिग्रीखौ नायनानै डिग्री नालाय मोनबेसे जानो हाथावथाव बिनि माना होमबा मेक्सिमाम 2 आरो 2 नि गाहायाव 1 जानो हाथावथाव बा 0 जानो हाथावथाव नुबाय दा ग्राफआव पेराबोलाखौ माय टाइप खालामो क्वाड्रेटिक नालाय जौगानाय नालाय मोननै आरो पेराबोला बिदि शेप ग्राफआव बिदि शेप नोंसोरो फिट खालामनो हायो आरो अके थिग बिदिनो घनक मानि मा क्यूबिक पलिनमियल नङा होमबा क्यूबिक पलिनमियल मा नैबे क्यूब जाहैबाय सापस बे क्यूब जाहैबाय जेनेबा क्यूबला मा एक्स टू द पावर क्यूब जाहैबाय क्यूबा मा मोनथाम मेक्सिमाम 3 जानो हागौ 2 बो जानो हानाय 1 जानो हानाय 0 जानो हानाय माबायदि ग्राफआव देखायदो माबायदि बियो ओरैबो जानो हागौ नङा होमबा ओरै थारमाने मा क्यूबिक पलिनमियेला बा घनक बां बिदाबा एक्स एक्सिसखौ जेब्लाबो मोनथाम मेक्सिमाम 3 लाइनाव दानो मोनबेसे नै 1 2 3 एक्सिस नों बाहायबो बिदिनो खालामनो हागौ ओरै हा होमबा बे क्यूबिकआ एक्स एक्सिसखौ मोनबेसे दानो मोनसे मोननै मोनथाम बेबायदिनो ग्राफआव फिट खालामनो हाबाय मालाबा बियो 2 बो जानो हागौ 2 बो जानो हागौ 1 बो जानो हागौ 0 बो जानो हागौ जेरै जौगानाय बां बिदाबा दानदों आरो ग्राफखौ हा ग्राफआव जों बेखिनिखौ क्लियार जाबाय दा ग्राफआव जों बेखिनिखौ देखायनो हायो आरो ओके होमबा बुजिबाय कनसेप्ट क्लियार जाबाय हांखोसारि बां बिदाबा मोनबेसे सोलायस्लु एक्स माननि लाथिख' माना मोनबेसे जाथावथाव होनना सोंनो हागौ मेक्सिमाम बेसेबां सलुशन मोननो हागौ हांखोसारि बां बिदाबखौ मेक्सिमाम बेसेबां सलुशन मोननो हागौ होनब्ला 1 0 जानो हागौ मेक्सिमाम बा 1 मिनिमाम बा 0 ओमफ्राय जौगानाय बां बिदाब थिग बिदिनो मेक्सिमाम बेसेबां सलुशन मोननो हागौ नोंसोरो जौगानाय बां बिदाबा 2 डिग्री नालाय मेक्सिमाम 2 मोननो हागौ हा गाहायावब्ला 1 0 गाहायाव जेसेबां मोननो हायो थिग बिदिनो घनक क्यूबिकआबो मेक्सिमाम बिना डिग्रीया बेसेबां एक्स क्यूब थायो नङा होमबा डिग्री माने मा भेरिएबलनि जितु पावार जितु सोलायस्लु एक्स मानना बिनि डिग्रीया 2 नङा होमबा क्यूबिक नालाय होमबा 3 क्यूब नालाय देरसिना मेक्सिमामा 3 जागोन ओमफ्राय 3 नि गाहायाव गासिबो जानो हागौ 2 बो जानो हागौ 1 बो जानो हागौ 0 बो जानो हागौ ओके थैंक यू अब्ला नेक्स्ट बिनि एक्सारसाइजखौ नायदो 2.2 निखौ सोंथि 2.2 आव फैदो हा मा होनदों बां बिदाब 5x - 4x² + 3 नि मानखौ नैबेयाव दिहुन सोलायस्लुनि मानफोरखौ होनाय दङ x आव x = 0 x = -2 होनाय दं x = 2 बेना सोलायस्लु x नि मानखौ होनाय दंखायो सिम्पल थार बेले जास्ट भेलुखौ पुट खालामना होबानो जायो हा 2.2 नि दै 2.2 नि 1 खौ नायदो नोंसोर 1 आव मा होनदों बां बिदाबा 5x - 4x² + 3 होनदों 5x - 4x² + 3 बेखौ मा दिहुननो होदों 1 नाम्बाराव x = 0 दिहुननो होदों 2 नाम्बाराव x = -1 आरो 3 आव x = 2 अब्ला बेनि भेलुआ मा होमबा बेयाव होनो नैबे बां बिदाब नङा होमबा px जों फोरमायदो पलिनमियल इन x थारमाने 5x आ 5x खौ लिरना लाग्रोदो 4x² + 3 हा होमबा जास्ट भेलुखौल' बहायना होदो x 0 नालाय माथो नैबाव 0 p * 0 0 -4 0 होल स्क्वायर + 3 थारमाने बे 0 जाहैबाय
बेबो 0 बेबो 0 माने 3 हा दा बिनि भेलुआ 3 थि बिदिनो बाहायबो बहायदो px equal to 5 minus 1 भेलुआ minus 1 जाहैबाय नङा होमबा minus 4 4 minus 1 square जाहैबाय minus 1 square plus 3 बा बेसेबां 5 minus 5 जाहैबाय नङा होमबा minus बियो 4 जागोन plus 3 थारमाने मा हा minus 6 जाहैबाय नङा होमबा minus 6 थिग बिदिनो बेनाबो 2 5 2 minus 4 2 square plus 3 होमबा बेसेबां 10 बियो बेसेबां 16 नङा होमबा 2 4 2 to the power 2 माने 4 जाहैबाय 4 into 4 16 plus 3 थारमाने मा 10 plus 13 minus 3 जाहैबाय नङा होमबा minus 3 बेनो सिम्पल भेलुल' दिहुननाय नङा होमबा नेक्स्टखौ नायदोलाय गासिबो एखे हो गाहायाव 2 नि गोथां गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बां बिदाबनि थाखाय p0 p1 आरो p2 खौ दिहुन बेबो डाइरेक्ट भेलुल' बहायनांगौ मोनथिबाय बेखौ नोंसोर दिहुनदो सिम्पल जागोन आं 3 आव फैबाय हो 3 आव होदों गाहायाव होनाय बां बिदाबफोरनि साखाथियाव दिन्थिनायफोरा लाथिख' नंगौना नङा थार नायफोर 1 आव मा होनदों px 3x plus 1 x equal to minus 1 by 3 होखानाय दं अके होखानाय दं जाहैबाय दा बेखौ मा होनदों गाहायाव होनाय बां बिदाबफोरनि साखाथियाव दिन्थिनायफोरा लाथिख' नंगौना नङा नैबे बां बिदाबा लाथिख' जायोना जाया x नि मान minus 1 by 3 होयोब्ला बे बां बिदाबा लाथिख' जायोना जाया फोरमान खालाम होनदों आरो अके मारै फोरमान खालामगोन बेखौ होनाय दंखायो नङा होमबा जोंहा सलुशना मा होनाय दंखायो होदो होनाय दंखायो मा होनाय दंखायो x सोलायस्लुनि माना minus 1 by 3 बिदिब्ला px equal to 3x plus 1 बाहायनो होमबा x नि मानखौ फज'योब्ला minus 1 by 3 फज'योब्ला सोलायस्लुनि मानखौ 3 minus 1 by 3 नङा होमबा plus 1 थारमाने मा 3 3 दानबाय minus 1 plus 1 थारमाने 0 थारमाने मा बेनिफ्राय जों मा 0 माने बियो लाथिख' बां बिदाब जाहैबाय थारमाने फोरमान जाबाय नङा होमबा फोरमान जाबाय बियो बे बां बिदाबा लाथिख' बां बिदाब मानि थाखाय मानि थाखाय x नि माना minus 1 by 3 मा लिरदों नोंसोर फोरमान जायोदि फोरमान जाबाय बा फोरमान जायोदि होनना लिरदो फोरमान जायोदि बां बिदाब बै बां बिदाब 3x plus 1 x equal to minus 1 by 3 माननि थाखाय लाथिख' जायो माननि थाखाय लाथिख' जायो अके फोरमान जाबाय नङा बास बेखिनि लिरबानो जाबाय नेक्स्टखौ नायदोलाय आं जायखिया लास्टनिखौ मोनसे बानायनो हानांगौ मालाबा लाथिख'बो जाया जानो हागौ ओमफ्राय मालाबा बे 0 मोनाब्ला 0 मोनाबो जानो हागौ होमबा 0 मोनाब्ला मा होनगोन नोंसोरलाय बियो फोरमान जायोदि होननानै 3x x माननि थाखाय लाथिख' जाया बे बां बिदाब 3x plus 1 x equal to x नि जा भेलु बेखौ होदो बे माननि थाखाय लाथिख' जाया होननानै अके होमबा नेक्स्टआव जायखिया मोनसे सानना होबावनोसै आं नोंसोरनो बाखिखौ नोंसोर होमवर्क खालाम हायाब्ला आंनो 3 6 नि मा होनदों 7 नि px होननाय दङ नङा होमबा 3x square minus 1 बायनो x नि भेलुआ होनाय दंनो minus 1 by root 3 ओमफ्राय 2 by root 3 बेयो लाथिख' नंगौना नङा फोरमान नायनो होदो
भेलु होखानाय दं नङा होमब्ला नाम्बार होदों x नि मानखौ -1/3 फज'नानै मोनो होना लिरदो फज'नानै मोनो मा मोनो नैबे p नि भेलु x नि जायगायाव मा होनदों 1/√3 लिरनो होदों नङा होमबा 3 x नि मानखौ मा लिरदों 1/√3 होल स्क्वायर -1 3 माइनस बेथ' प्लास जागोन बा बे 1/3 आनो फैगोन गाहायाव नङा होमबा -1 3 3 केनसेल 1 - 1 0 थारमाने मा -1/√3 आ तारमाने मा बे बांबिदाब 3x - 1 आ x = -1/√3 माननि थाखाय लाथिख' बांबिदाबा लाथिख' होननाय जाबाय आरो बै मोनसेखौ नायदो 2/√3 x नि मानखौ 2/3 फज'नानै मोनो होनना लिरदो फज'नानै मोनो मा लिरदो p नि x नि भेलुखौ 2/√3 बहायदो बैहाय गावनियाव फरायदो बांबिदाबाव 3 सोलायस्लुनि मानखौ जोङो 2/√3 होबाय भेरिएबलनि मान माबा स्क्वायर -1 मा लिरदो मा 3 बेयो 4 जाहैबाय 2 स्क्वायर 4 नैबे 3 आनो फैबाय -1 3 3 केनसेल 4 - 1 थारमाने 3 भेलु मोनबाय थारमाने बियो डाज नट इक्वल टु 0 थारमाने बाहाय p 2/√3 आ डाज नट इक्वल टु 0 थारमाने मा बियो बे बांबिदाब 3x स्क्वायर -1 आ x = 2/√3 माननि थाखाय लाथिख' जाया ओरै होनदों नोंसोर एन्सारखौ खेबसेनो लिरबानो जाबाय बांबिदाब 3x - 1 आ x = -1/√3 माननि थाखाय लाथिख' जायो नाथाय x = 2/√3 माननि थाखाय लाथिख' जाया होनना लिरबानो जाबाय अके बे जोब्बाय नेक्स्टआव फैदोलाय नोंसोर 4 आव होनदों 4 आव मा होनदों गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव बांबिदाबनि लाथिख'खौ दिहुन बेना मा x नि बेनाथ' x नि भेलु दंखायोमोन नालाय एबारना उल्टालाय एबारना मा x नि भेलुखौ दिहुननो होदों गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव बांबिदाबनि लाथिख'खौ दिहुन 4 निया मा होनदों लाथिख'खौ दिहुननो होदों नङा होमबा 4 निया 1 नाय px = x + 5 लाथिख' बांबिदाबखौ दिहुननो होदों लाथिख' बांबिदाबा मा बेयो माब्ला 0 जायो नङा होमबा मा भलु बुस्थु माने जोंहा मा बांबिदाब लाथिख' दिहुननो बांबिदाब लाथिख' माने मा जोङो px = 0 मोनदों नङा होमब्ला जों मोनथिगौ होनना लिरदो एन्सार सलुसनाव जों मोनथिगौ x नि भेलुखौ दिहुननांगौलाय जों मोनथिगौ लाथिख' बांबिदाब जानोब्ला जों मोनथिगौ लाथिख' बांबिदाब जानोबा लाथिख' बांबिदाबा मा लाथिख' बांबिदाबा जोंहा px = 0 बांबिदाबा मा जोंहा x + 5 नङा होमबा 0 ओमफ्राय x नि भेलुआ मा -5 नङा होमबा बेयो हरै थांबाय होमबा मा बे -5 आनो जाबाय रुट्स रोदा बेनो जाबाय सलुसन बे -5 बहायनाय लोगो लोगो बांबिदाबा 0 जायो बांबिदाबा 0 जाबाय नालाय px = 0 मोनबाय px = 0 मोनबाय थारमाने बियो लाथिख' बांबिदाब माब्ला लाथिख' बांबिदाब -5 बांबिदाबनि लाथिख' होननानै बुंनो हाबाय -5 बाहाय बेयाव फोरमान जायोदि बा प्रमान जाबाय -5 बांबिदाब x + 5 नि लाथिख' ओके बिदि लिरनो हाबाय -5 होनाय लोगो लोगो -5 बहायनाय लोगो लोगो सोलायस्लु x भेरिएबल x खौ भेरिएबल होनो नङा होमबा x सोलायस्लुनि मानखौ -5 बहायोब्ला
बे बां बिदाबा लाथिख' जायो ओके माइनास 5आ बां बिदाब x प्लस 5 नि लाथिख' गाहायनिखौ मोनसे नायबावदो लास्ट को नाय बाखि नोंसोर सान दै एखेखा गासिबो एखे सिम्पल जेबो नङा जोबोद गोरलै 7 को नाय 7 आव मा होनदों px equal to cx plus d होमबा c does not equal to 0 c d आ नंगुबै अनजिमा नंगुबै माने रियल नम्बर जाहैबाय हो तारमाने मा x नि भेल्युखौ दिहुननो होदों नालाय हो लाथिख' जों मोनथिगौ होनना लिरदो जों मोनथिगौ जों बिनि लाथिख' बां बिदाबखौ मोनथिखागौ होनबा जों मोनथिगौ लाथिख' बां बिदाबा मालानो px equal to 0 जायो नङा होमब्ला होमबा बिनि बां बिदाबखौ बहायदो मा लिरनाय दं cx plus d नङा होमबा बे equal to 0 जायखिजाया जोंहा x नि भेल्युखौ दिहुननांगौ नालाय cx equal to हरै थांबा माइनास d जाहैबाय x equal to minus d by c नङा होमबा माइनास d by c तारमाने मा लिरनांगौ माइनास d by c आ बां बिदाब cx plus d नि लाथिख' बेखौ होनदों माइनास d by c आ बां बिदाब cx plus d नि लाथिख' ओके जोब्बायबो नङा होमबा जोब्बाय अब्ला बे जाबाय 2.2 नि आच्छा दाखलि आंनि लेक्चार 1 आव दाखलि फार्स्ट लेक्चार 1 आव मोनसे थालांदों हो 2.1 नि 4 नाम्बारा थालांदों नङा होमबा कोएफिशिएन्टआ माखौ होनो होमबा 4.1 आंना माने एडिटिं खालामनायाव बे थालांदों दानफ्लांदों आं खालामखादोंमोन खालामनाया गोदान नालाय एडिटिंखौबो बारा मोजाङै रोङा नैबाव होनदों बां बिदाब मोनफ्रोम नैबाव होनदों गाहाय 2.1 आव गाहायनि मोनफ्रोमबो x स्क्वायर नि थाफादेरफोरखौ डिलीट होनदों x स्क्वायर नि थाफादेर थारमाने कोएफिशिएन्ट एबा कनस्टेन्ट एबा दिदोमफोरखौ दिहुननो होदों बे मोनसे थालांदों हो नायफिन नोंसोर 2.1 आव मोनफ्रोमबोआव x स्क्वायर नि थाफादेरफोरखौ दिहुन होनदों नालाय 1 नि 2 plus x square plus x स्क्वायर नि कोएफिशिएन्टआ मा जों दा ओरैनो सिदा बुंनो हायो x स्क्वायर नि कोएफिशिएन्टआ जेबो गैया होनबा 1 थारमाने बेखौ बोरै लिरनो हायो 2 प्लस बावदो मा 1 दङ जोंथ' लिरलायलायाबो जायो नङा होमबा प्लस बावबो 1 दं x तारमाने x स्क्वायर नि थाफादेरा मा दं 1 x स्क्वायर नि थाफादेर माने कोएफिशिएन्ट दै थाफादेर कोएफिशिएन्ट माने बे कनस्टेन्ट जाहैबाय कनस्टेन्ट बर'नि दिदोम होनो बिनि थाफादेरखौनो कोएफिशिएन्ट होनो थाफादेरखौ कोएफिशिएन्टआ बेसेबां होनदों x स्क्वायर नि थाफादेरा 1 नङा होमबा नेक्स्टआव नायदो नेक्स्टआव मा होनदों 4 निखौ साननि आङो रुट 2x minus 1 बिनि थाफादेरा मा root 2 x minus 1 बेनि x स्क्वायर नि थाफादेरा मा x स्क्वायर नि थाफादेरा मा 0 नङा होमबा हयथ' जेबो गैया 0 बे जाबाय 0 जागोन बिनि थाफादेरा 0 ओके ओमफ्राय 2 खौ 2 आव नोंसोर कनफ्यूज जानो हागौ ओंखायनो लिरनानै होनि 2 minus x square plus x3 x whole to the power 3 बेनि थाफादेरा मा -1 जागोन नङा होमबा जों बेखौ एरेन्ज खालामब्ला 2 बे प्लास होनानै -1 लिरबा मा भुल दं नामा x square एखेसो नङा होमबा प्लास x cube होमबा मा भाई x square नि थाफादेर माने कोएफिशिएन्टआ बा दिदोमा बा कनस्टेन्टबो होनो थाफादेरा मा होनदों -1 ओके ओमफ्राय बा 5 नि 2x minus 3 x square minus 3x plus 1 बिदि होयोब्ला नोंसोरो सिफायना लाग्रोनांगौ मोनथिबाय
2x बे 2x जों बेखौ सानजोबनांगौ होनो नालाय बेखौ लाबोदो x square minus 3x plus 1 minus 3 निबे minus 3 बा x square minus 3x plus 1 बेखौ simplified खालामदो 2x cube थांबाय नंबा 2x cube minus 3 सानजाबनाय 6x square plus twice x जाहैबाय minus बे 3x square minus minus plus 3 सानजाबथाम 9x minus 3 जाहैबाय नङा होमबा बा x cube बहाबा दं नामा गैया नंबा x cube minus 6x square 3x square बेला माने 9x square 2x 9x तारमाने 11x minus 3 होमबा मा x square थाफादेरा minus 9 नङा होमबा बेयाव बुंनो हायो x square नि coefficient माने थाफादेरा x square नि coefficient x जों coefficient एबा थाफादेरा मा coefficient बा थाफादेरा minus 9 okay दिनै बावनो जोब्बाय थेंक इउ आसा नोंसोर मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बयबो बर' गथ'फोरनि फरायसाफोरनिसिम सहैयो आंनि बेफोर फोरोंनाया आरो नोंसोर शेयार खालामबा लाइक खालामोबा कमेन्ट खालामबा साबस्क्राइब खालामबा आङो थुलुंगा मोनो एनकारेज मोनो आरो बेबायदि भिडिअ लाबाय थानायाव गोरलै जायो आरो गोसोआ लाबाय थानो हायो आरो अके दा क्लास 8 आं 9 to 8 10 खौबो आं लाबोगोन थाबैनो अके थेंक इउ